दाब दाब जायगायाव मागो दमासि फोरबो फालिनाय बायदिनो एमएलए जयन बसुमतारियाबो गावनि जोनोम गामियाव गाजा गोमजायै मागो दमासि फोरबो फालिदों। चिरां जिल्ला सिडली कोदोमथलानि मैनागुरि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों मागो दमासि फोरबो फालिदों। दमासि फोरबो फालिनायजोंनो लोगोसे बेलागुर सावनाय हाबाफारिबो लानाय जायो। मख'नो गोनांदि सिडली बियाबनि एमएलए जयन बसुमतारिया गाव हारसिङैनो गोसो जानानै बे दमासि फोरबोखौ फालिनायखौ बानजायदों। गावनि ओनसोलाव बेलागुर सावनाय दमासि फोरबो फालिनायखौ आथिखालाव नुनो मोनैखौ नोजोर बोनानै एमएलए जयन बसुमतारिया बयनोबो मिथिहोनायनि थांखिजों दमासि फोरबोखौ फालिदों होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसे दमासिनि समाव बेलागुर सावनाया बर' हारिनि मोनसे दोरोंमोन होननानै फोरमायबावो एमएलए जयन बसुमतारिया। गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम बिटिआर हालामनि रायजो राजा, आसामनि रायजो राजा, भारतनि आरो सारा मुलुगनि रायजो राजाफोरनिसिम दमासि बोथोरनि गोजोन हामलायनाय आंनि फारसेनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ हरदों। जे आङो नैथि खेबनि थाखाय आंनि गामि मैनागुरियाव बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ आङो लादों। थांनाय बोसोरावबो रायजो राजाफोरा गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा मदद खालामदोंमोन। देग्लाय आरो साबसिनै मदद खालामबाय। आं बेयाव सानदों जे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों देग्लाय रायजो राजाफ्रा बांसिनै बिथांमोनहा मिथिदों आरो हेफाजाब होफैदों। थांखिया बेनो जे जोंनि चिरां जिल्लायाव मोननै साब डिभिजन दङ, बिजनि आरो काजलगाव। बिजनि साब डिभिजननि सिङाव बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ बिथांमोनहा फालिबाय थायो आरो बे बेलागुर सावनाय हाबाफारिया जोंनि बर' समाजनि बा जोंनि मोनसे बे दोरों एबा परम्परा एबा ट्रेडिसनमोन। नाथाय जोंनि नैबे काजलगाव साब डिभिजनाव बेखौ थांनाय गोलाव समनिफ्राय माने खालामनाय जायाखिसै। आंनि बैसोआ दिनै हाफ सेन्चुरि फैबाय। बे समसिमाव आङो खेबसेबो नुफेराखै जे बेलागुर सावनाय। दा बेखायनो जों मोनसे हारिया जुदि गोजोर जानांगौबा बिनि हारिमु, बिनि ट्रेडिसन एबा दोरोङा थाथारनांगौ। बिनि इयुन जोलैफ्रा खुनु आन्थोर जआजासे बिथांमोनहा मोनथिनांगौ गावनि हारिमुनि बागै, गावनि हारिनि गोबां बिथिंनि बागै। दा बेखायनो आंनि साननाया बेनोमोन जे इयुन जोलैनो जों होलांनांगोन। बेयो जोंनिनो थार। बेखौ हयथ' गुबुनफ्रा मालाय दिनैहाय खालामबाय थादों, जोंसो खालामनो रोङाखै। बे थांखिखौ लानानैनो बेखौ सावनाय जादों। नाथाय बेलागुर सावनायनि गुबै खान्थिया जाहैबाय सोरांनायनि सिगां सावनाय जायो। खिन्थु जोंहा नैबे ओनसोलाव बेलागुर सावनाया माखौ होनो बेखौ नुहोनांगौनि खाथिरावनो गोदोनि ट्रेडिसन बायदियै मिलायाखैब्लाबो आं बेखौ दिनैहाय थांनाय बोसोरावबो फुङाव खालामनाय जादों आरो बेजों लासै लासै दिनै रायजो राजाफ्रा मोनथिबाय। आरो बेबायदियैनो सावखांनायनि उनाव जोंनि दोरोङारि जेफोर जाग्रा आदार जोंहा दङ, एन्थाब फिथा, सिथाव लारु, नारेंखलनि लारु, बिनिफ्राय नोङो माइरंनि आरो सिबिंनि बेबायदि लारु बानायनानै रायजो राजाफोरखौ एसे दमासि फोरबोनि जि ओंथि, बे ओंथिखौ मोनथिहोनो थाखाय बेखौ खालामनाय जादों। ओमफ्राय सार, जों नुबाय थादों माखासे जायगाफोराव जिथु बे परम्परा फालिथायखौ बावगारलांनो हमगासिनो दङ। दा बेखौ लाखिनोबा माबायदि रायजो राजाफ्रा पालन खालामनांगोन? दा जिनिसा बेनो जे जोङो नुबोदों जे आथिखालाव गोदान मोनसे कालचार जोंनियाव फैदों। बे जाहैबाय ग्लबेलाइजेसननिनो मोनसे गोहोम जानो हागौ। जे जोंनि बर'फोरा सिगाङाव दमासि फोरबोआवसो बा दमासिनि उनावसो जोङो लावखार ओंखाम जानाय जोंहा हुदा दंमोन। नाथाय बे लावखार ओंखाम जानाय हुदा एबा पिकनिक जानाय हुदाया फैयै फैयै दा दमासिखौ बाद होनानै बोसोर गोदान, इंराजि बोसोर गोदान एबा बोसोरनि जोबहांनिफ्राय आराम्भ खालामनानै बेखौ जोंनियावबो मोनसे हारिमु हिसाबै दिनै जोङो बयबो मोनथिनानैनो जा मोनथियैयावनो जा दिनै जोङो बेखौ आजावनानै लाबाय। आरो जिहेथु बियो ग्लबेलाइजेसननि जुग, दिनै बेखौ बयबो गोदान बोसोर होननानै जों फालिबाय। नाथाय जोंहा गोदोनिफ्राय नायबा नुगोन जे दमासि आरो बैसागुफ्राव पिकनिक जानाय बा लावखार ओंखाम जानाय हुदा दंमोन। बेखायनो बे ट्रेडिसना जाहाथे जोंनाव बावगारलांजाया, इयुना जाहाथे जोङो लाखिलांबाय थानो हायो, बिनिखायनो नैबे बेलागुर सावनायखौ नैबे काजलगाव साब डिभिजनाव आङो हयथ' बेनो गिबि जागोन खोमान्दां, जुदि आंहा गोरोन्थि जायाखैबा। गुबुनफ्राव बेबायदि सावनाय नुवा।
खिन्थु बिजनि साब डिभिजनावबा जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन गामि बिथांमोनहा बेखौ खालामबाय थायो फालिबाय थायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।